समाव मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम साबायखर जासिग्रोबाय। दिनै ग्रिन बड'लेण्ड जे बिथांखि बेखौनो बिथा खालामनानै जा निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव नैबे बावैसो लुफुंजानो हानाय नैबे निसिमा ओनसोलनि मोनसे मडेल जे कलेज बेनि लांगोनायाव जोंहा मोनसे बिफां गायनाय जे हाबाफारि बेखौ दिनै लादों आरो बे हाबाफारियाव जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोङो बाहाय बाहागो लाफैनो मोननानै खोब मोनसे गोजोननाय जोङो मोनदों। दा दिनै जे मोनसे बड'लेण्ड ग्रिन मिसन बेखौ लानानै जोंनि सारा बिटिआर ओनसोलाव मोनसे बिफां गायनाय हाबाफारिया जागायबाय थादों आरो बे मिसन बेखौ जुदि जोङो साक्सेस खालामनांगौ जायोब्ला जोंनि गासैबो रायजो राजा जोंनि क्लाब आरो जोंनि आफादफोरा बेखौ मोनसे सिरियास बाहाबै लानानै जोङो बेखौ मोनसे जिहेथु जोङो बिफांखौ गायबाय बै बिफांखौ जोङो फोथांनायनि थाखायबो जोङो खामानि मावनांगोन। नङाब्ला मा जागोन जोङो दिनै गायनानै दोनोब्ला आरो बे बिफांफोरा जुदि उनाव थाङा जायोब्ला बियो जोंनि मिसना मोनसे मिनिंफुल जानाय नङा। बेखायनो दिनै बे हाबाफारिखौ जेखि आफादानो लाया मानो बेखौ जोङो सिरियास बाहाबै लानानै जोङो बेखौ फोथांनायनि थाखायबो दायथ' लानांगौ। दिनै जोङो मिथिगौ जोंनि मोनसे मिथिंगा बियो दिनै गोबां माखासे बिफां लाइफां दानफायनायनि थाखाय आरो जोंनि बिफां लाइफांफोरा दिनै बेबायदि जोबस्रांलांनायनि थाखाय जोंनि मोनसे क्लाइमेट चेन्ज ग्लबेल वार्मिं आरो जोंनि बोथोरा दुंखावनाय दिनै बारानिफ्राय बारा जालांबाय आरो जोंनि दिनै जाम्फैफोरनि जे दै दंग'फोरनि दै बेबो लासै लासै गैया जालांनो हमबाय रानलांनो हमबाय। जोंनि बोथोरा बिराद मोनसे दुंग्लोबनाय गरम बे थासारिया दिनै फैबाय थादों आरो फिउचाराव जुदि जोङो बेखौ मोनसे मोजां बेलेन्सआव लानानै थांनांगौबा दिनै जोंनियाव बेबायदि मोनसे मिसन लानानै बिफां गायनाय बेखौ जोङो बयबो मदद होनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि मोनसे जे मिथिंगानि मोनसे बेलेन्स जे दिनैहाय मोनसे अखानि बोथोराव जोङो अखा मोना आबादारिफ्रा दिनै आबाद मावनांगौनि थाखाय खायफा जायगायाव जोङो अखाखौनो बरसा खालामनानै थायो बेजोंनो जोङो आबाद मावनांगौ जायो। नाथाय सम बायदियै दिनै बोथोरनि बेबायदि मोनसे सोलायनायनि थाखाय जोङो अखाखौ नांगौ बादि समाव जोङो मोननो हायाखै। दा बेखायनो जोङो दिनै बिफां लाइफां दानफायनायनिख्रुइ गोजानाव थानानै जोङो दिनै बेखौ जोङो गायनाय बा बेखौ जोङो जोथोन लानाय बेखौ जोङो बयबो जोङो पार्सनेलिबो जोङो बेखौ मा होनदों जोङो बेखौ सिरियास लानानै दायथ' लानानै जोङो दिनै खामानि मावनो बयबो ओंखारनांगोन। दा बेखायनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै खावलायनो लुबैदों दिनै जोंनि ओनसोलाव माखासे जोंनि सुबुंफोरा माखासे कमन सेन्स गैयैनि थाखाय माखासे जोंनि बिफां लाइफां दानफायनाया माखासे बारानिफ्राय बारा जालांनो हमदों। जाहाथे बेफोरखौ जोङो बिफां लाइफां दानफायनाय बा हादान एवनाय बेनिफ्राय गोजानाव थानो हायो आरो जोङो बे मिथिंगाखौ जोङो बासायनानै जोंनि जे बे आबहावा बेखौ जोङो मोजाङै मोनसे बेलेन्सआव लाखिनो हायो फैबाय थानाय समाव। अब्लासो जोंनि बे ओनसोला जों जेराव थांनानै थायो जे ओनसोलाव जोङो बाहाय रायजो जायो अब्लासो बेवहाय जोङो मोनसे सोमखोर मिथिंगाजों बुंफबनानै बाहाय जोङो मोनसे ग्रिन बेखौ जोङो खालामनो हागोन। आरो बे ग्रिन खालामनांगौनि थाखायनो दिनै बे मोनसे मिसनखौ लानानै खामानि मावनायनि थाखायबो आङो साबायखर जासिदों। मोनसे सोंलु 5 जुन मुलुगनां आबहावा सान बिसेसके बे सानखौहाय बिथा खालामनानै जों गोबांखौ बिफां गायनाय नुयो। नाथाय बेनिनो खायसे सुबुङा गायनायनि मुङाव गायोल' बेखौ जोथोन लानायाव सांग्रां नङा। बे बेलायाव मा खावलायनो थागोन बैबायदि सुबुंखौ? बेखौनो आं दहाय एसे सिगाङाव बुंदों बिफांखौ गायनायाव जोंनि थाखाय गोरलै नङा होमबा। बिफांखौथ' जोङो 5 जुन मुलुगनां आबहावा सान हिसाबै जोङो बयबो फालियो। नाथाय बेखौ गायखांनानै बेखौ जोथोन लानायाव जों मालाबा खेल खालामनो बावनानै थायो। दा जोङो गोबां बेबायदिनो नुदों बिफांखौ बिदिनो 5 जुनखौ लोब्बा लाखिनानै जोङो गायनाय बेबायदि हाबाफारिखौ नुबाय थादों। नाथाय उनाव बेखौ फोथांनायनि थाखाय जे जोथोन लानायनि थाखाय जे बिबान लानांगौ बेखौ जोङो नुनो मोनाखै। ओंखायनो आङो खावलायनो सानदों दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जुदि सोरबाया जुदि बिफांखौ जुदि बेबायदि मोनसे गायनायनि हाबाफारिखौ लाबायबा बै गायखांनायनि उनाव बे बिफांखौ फोथांनायनि थाखाय दायथ' लानांगौआ बांसिन दं होननानै आं सानो आरोखि। मानोना फांसे बिफांखौ जोङो दा गायनानै थांबाय बेखौ जोङो जोथोन लानाया जोंनि थाखाय बियो 100% बेवहाय जोङो रेसपन्सिबिलिटि दं होननानै सानो। आरो रेसपन्सिबिलिटि जुदि दायथ' लायोबासो बे जों गायनाय बिफाङा बियो मा होनदों देरनो हागोन आरो खिलिनो हागोन आरो बेखौ जोङो फोथांनो हागोन। दा ओंखायनो गायनायनिख्रुइ फोथांनायनि दायथ' लानाया जों बयनावबो दायथ' दंसिनो होननानै आङो सानो आरो बेखौ बयबो दायथ' लानांगौ होननानै आङो खावलायहरो। मिला मडेल कलेजावहाय मा फोरमायगोन बे बुब्लियाव? मिडिया नोंथांमोननिसिम आं साबायखर जासिग्रोयो। जोंनि बे बिफां गायनाय हाबाफारियाव
मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखि लानाय बायदि ग्रिन मिसन एबा सोमखोर बिथांखि दा बेखौ लानानै जोंबो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दख'रायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे मथैनो दिनै जोङो निसिमानि मडेल कलेजाव सोरगिदिं थानाय लांगोनायाव जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। फांबेसेसो बिफां गायजाखो दिनैहाय? जों दिनै बेयाव गायनाया गासै 800 फुलि हरदोंमोन, नाथाय बिनि गेजेराव 800 जाजोबाखैब्लाबो 400सोआ जानो हागौ। जों दा बे हाबाफारिखौ लानानै जों दा गायनाय हाबाया सोलिगासिनो दङ। बिफां गायनायजों लोगोसे बिफांखौ फोथांनायावहाय माखासे बिबान थायो। बे बेलायावहाय जोंनि बे सांग्रां नोगोरारि बा रायजो राजाखौ मा खावलायगोन? बिफां गायनायाव बिफांखौथ' बयबो गायनो हायो, खिन्थु गायनायानो जोबथा माने थांखि नङा। बिफां गायनायनि उनाव जोथोन लानाया जोंनि बयनिख्रुइ देरसिन बिबान होननानै आं सानो। आरो साफ्रोमबो जाय बिथांमोनहा बिफांखौ गायगोन, बे बिथांमोनहा गायनायनि उनाव मोजाङै जोथोन लानानै बयबो फोथांनांगौनि बिबानखौ लायोबा मोजां होननानै आं खावलायनो सानो। दिनैनि समाव बे उन्दै उन्दै जे फरायबाय थानाय फरायसाफोरखौल' बिफां गाय होननानै बुंनाय नुनो मोनो। फारसेथिं जायफोर गारजेनफोर बिथांमोना बांसिनानो बिफां दानफायनाय बे हाबाखौसो मावनायखौ नुनो मोनो। बे सायाव गारजेन बिथांमोनखौ मा खावलायगोन? बेयो दिनैनि गोदान बाथ्रा नङा। बर' हारिया गोदो गोदाय समनिफ्रायनो माने बिफां दाननाय हुदाखौ खालामबोबाय थादों। नाथाय सम आरो बोथोरा बारलांनानै बयबो बिनि फारसे साननो हनो हानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो बिफां दाननायखौ माने दाननो नाङा होननानै बुंबोबाय थादों, सांग्रांथि मेलनि गेजेरजों खावलायबोबाय थादों। नाथाय दिनैसिमबो जोंनि माखासे गारजेनफोरा बिफां दाननायनिफ्राय गोजानाव थानो हायाखै। दा बेबायदि थांबाय थायोब्ला, मिन्थिसेयाव मिन्थिनानैबो जुदि बे खामानिखौ मावबाय थायोब्ला मोनसे समाव जों बिराद गिदिर खैफोद एबा अलखदाव गोग्लैहैनो हागौ। दा बेनिखायनो जोङो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनो सानो जि बिफां दाननायनिफ्राय गोजानाव थायोब्ला जोंनि बबेबा मोनसे न'खरनिल' बियो गाहाम जानाय नङा, साफ्रोम रायजो राजानिनो सुबुं माहारिनि अनगायै जिब जुनार गासिबो जिबिफोरनि थाखायनो बियो मोजां जागोन होननानै आं